কেঞ্চেল হ'ব মানে আমি ডিচিশ্যনে ল'লে কেঞ্চেল। फोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों। बे खालामनो नागिरनाया बेआइनि, बियो unconstitutional, against the rules. ফৰেষ্টৰ যিখিনি ইণ্টাৰভিউ দি পেলাই grade 1, grade 2 চাকৰি দিছিল, লিগেল ইলিগেল, সেইটো আমি আজি আলোচনা হৈছে, চাব দিছে। ইলিগেল হয়, কেঞ্চেল হ'ব। যদি লিগেল হয়, ফাইনেল হ'ব। আৰু আমি জানাত VCDC secretary হিচাপে যিটো নিযুক্তি দিছিলে, সেইটোতো আমি জানাত ইলিগেল। তেনেহ'লে আমি আইনগতভাৱে আমাৰ ল' অফিচাৰ আছে, ইহঁতক চাব দিছোঁ। উইদিন এ উইক মই ৰিপৰ্টটো পাম। এই ৰিপৰ্টটো চাই পেলাই যদি কেঞ্চেল কৰিব লাগে, মই কেঞ্চেল কৰি দিম। আৰু যিমান ডিপাৰ্টমেণ্টেল, 40টা ডিপাৰ্টমেণ্টত যিমান টেণ্ডাৰ হৈছে, টেণ্ডাৰ হৈ পেলাই ৱাৰ্ক অৰ্ডাৰ দিছে বা কাম কৰা নাই, ৱাৰ্ক অৰ্ডাৰ যদিও দিছে কাম কৰা নাই, বা টেণ্ডাৰ হৈছে ৱাৰ্ক অৰ্ডাৰ হোৱা নাই, এইবিলাক গোটেইটো অল ডিপাৰ্টমেণ্ট কেঞ্চেল। আমি আজি ডিচিশ্যন লৈছোঁ। মুঠতে গোটেই ডিপাৰ্টমেণ্ট, 40টা ডিপাৰ্টমেণ্টত যিমান যিখিনি টেণ্ডাৰ হৈছিলে, টেণ্ডাৰ কৰিছিলে, লিগেল হওক ইলিগেল হওক, সেইটো কেঞ্চেল হ'ব। স্পষ্ট কথা, কেঞ্চেল হ'ব মানে আমি ডিচিশ্যনে ল'লে কেঞ্চেল 40টা ডিপাৰ্টমেণ্টত। এইটো আলোচনা চলি আছে। এইটো ৰাজনৈতিক কথা হ'ল, এইটো আলোচনা কৰি আছে। আলোচনাৰ মাজেদি হ'ব। এনডিএ, আমি এনডিএত থাকিম নাথাকিম, সেইটো আলোচনা হৈ আছে। বিৰাট ভালকৈ পজিটিভলি গৈ আছে আলোচনাটো। নিশ্চয় আশা কৰিব পাৰোঁ আমি। এইটোতো আমি যদি এক্সপানশ্যন প্ৰয়োজন বুলি ভাবে আমাৰ বিটিচি, আমি লিখি দিম। এতিয়া ডিপাৰ্টমেণ্টটোত কোনোবা যদি ভাল কাম কৰে, কণ্টিনিউ হ'ব। যদি কোনোবা ভাল কাম নকৰে, চেঞ্জ হ'ব। এইটো সময় নালাগে। এইটো মুখেদি কয় একো লাভ নাই। মই কোনোবা প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা এইবিলাক নকওঁ। আমি কাম একশ্যনটো ল'ম। আজি মই ক'ব কাৰাপশ্যন যেনেকে কৈছে এনেকে কাম কৰিব, একো চিন্তাই কৰিব নালাগে আপোনালোকে। আমি গুৰুজনা শংকৰদেৱৰ এটা ভৱন বনাই দিম বুলি কৈছে, সেইটো আমি বনাম। অৰুণোদয় হওক, পিএমএৱাই হওক, গোটেই কিবাটো ডাইৰেক্ট বিটিচি। আৰু প্ৰমোদ বড়োৰ দিনত যিবিলাক চিলেকশ্যন হৈছে, যিবিলাক লিগেল সেইটোতো পাব, ইলিগেলটো একটাও নাপাব। আমাৰ কথাটো হ'ল পাৰ্টিৰ লগত কথা নহয়। যি মানুহে পাব কাৰণে অধিকাৰ আছে, যোগ্যতা আছে, চবেই পাব। স্পষ্ট কথা। সিহঁতৰ নিচিনা এইটো বিজেপি, এইটো বিপিএফ, এইটো কংগ্ৰেছ কৈ পেলাই স্কিম আঁচনি বাছনি নকৰে আমি। স্পষ্ট কথা। बिथांमोना जे दा जे 15 फाइनान्स आरो 6 फाइनान्सनि टेन्डार जाखांनायफोरखौ, टेन्डारफोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों। बे खालामनो नागिरनाया बेआइनि, बियो आनकनस्टिटिउसनेल, एगेन्स्ट the rules. मानो होनोबा जोंनि बिटिआरनि जायफोर थिकादार बिथांमोना सरकारि एडभार्टाइसमेन्टनि गेजेरजों बिथांमोना जे टेन्डार प्रसेसआव बाहागो लादों आरो बिथांमोना सालान दाननानै, नङा होमबा, ट्रेजारि सालान दाननानै बिथांमोना जे टेन्डारखौ बाहागो लादों आरो बिथांमोना दिनै टेन्डारखौ मोनदों। मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावनानै होनो थाखाय सिगांबोदों। दिनै बिथांमोना केन्सेल खालामनानै होयोबा बै थिकादारफ्रा हालाय हाफाय जागोन। बेनि थाखायनो बे थिकादारफ्रा रावबो नङा, नोंथांमोननिनो जोंनिनो बिदा फंबाय। दा बिथांमोना जुदि हालाय हाफाय जानांगौबा जोंनि बिटिआरनि जौगानाया माबोरै फैगोन? ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे थांखिखौ बिथांमोना बोखांनानै लायो आरो जे टेन्डार प्रसेसफोर जालांदों, बे टेन्डार प्रसेसखौ जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै बे थिकादारफोरखौ खामानि मावनो होयो, बिनि थाखाय खावलायनाय थाबाय। जोङो 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिथांमोननिफ्राय जोङो सरखारखौ माने लादोंमोन, बे समाव गोबां बेबायदिनो बेआइनि भाबै होनाय टेन्डारफोर दङमोन। जों बेफोरखौबो केन्सेल खालामाखै। बिथांमोना 2900 रांनि बिथांमोना लाइबिलिटि खालामदों, 2900, जेराव बोसोर 2900 कौटि। 2900 कौटिनि जे लाइबिलिटि बिथांमोना गालांदोंमोन, बेवहायबो जोङो बेखौ केन्सेल खालामाखै आरो फ्राय 300 कौटिनिबो बांसिन, फ्राय 400 कौटिसो जोङो बे लाइबिलिटिफोरनि बिलखौ जोङो होबोनो हादों। मानो होनोबा बैफोर मानसिफ्रा रावबो नङा, बे थिकादारफ्राबो बिपिएफनि दिनाव मोननाय थिकाफोरबाबो बिथांमोना जोंनिनो बिदा फंबायफोर, जोंनिनो ओनसोलनि सुबुंफोर। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै लामा, दालां, स्कुल, कलेज बानायनानै होदों। गावनि सिफिनि रांजों बिथांमोना बेखौ खालामनानै होदों। दा बिथांमोना जुदि बिलखौ मोनाबा माबोरै जानो? जोङो गासै 400 कौटिसो होबोबाय। दा आं खावलायनो लुबैदों, जिहेथु बैफोर माने कन्ट्रेक्टखौ बिपिएफनि दिनावनो 2020 मायथाइनि सिगांनो बिथांमोना मोनदोंमोन, जेसेबां लाइबिलिटि बिल मोननांगौ दङ, बेखौ जाहाथे बिपिएफ सरकारा, हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारा जाहाथे थाबैनो बै लाइबिलिटिफोरखौ होयो। मानो होनबा बै थिकादारफ्रा सोरनावबा लन लानाय, सोरनावबा हावलाद लानानै, हा फाननानै, बेंक क्रेडिट लानानै बिथांमोना बे थिकाफोरखौहाय दैखांनानै होदोंमोन। आरो दा बिथांमोना बिराद गिदिर मोनसे अलखदाव बिथांमोना दङ। ओंखायनो जिहेथु बिपिएफनि दिनावनो बै टेन्डारफोरखौ होनाय जादोंमोन, बे लाइबिलिटि बिलफोरखौ जाहाथे थाबैनो होयो, बेखौबो आंहा खावलायनाय थाबाय। बिथांमोना बुंदों जे दिनैहाय माबा फरेस्टनि साख्रि होनायखौ, भिसिडिसिनि सेक्रेटारि साख्रि होनायखौ बिथांमोना तदन्त खालामगोन मागोन होननानै बुंदों। बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे प्रपार प्रसेस फल' खालामनानै, एडभार्टाइसमेन्ट होनानै, इउनिभारसिटिखौहाय रिटेन एग्जामिनेसन कन्डाक्ट खालामहोनानै, आसाम पुलिसखौहाय फिजिकेल टेस्ट खालामहोनानै आरो सिएसबिखौहाय अरेल एग्जामिनेसन बा भाइभा भस खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौहाय उइथ माने मा होनो, ट्रेन्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि बैफोर साख्रिखौ होनाय जादों। खुनु माने बाव इलिगेल खुनु प्रसेस बाव खुनु माने फल' खालामनाय जायाखै। बै लाइमोनफोरा जे दिनै साख्रि मोनबाय, जइन जाबाय, बिथांमोनखौ तदन्त खालामनानै दिनै जुदि आननेसेसारि मोनसे हेरेसमेन्ट होनो नागिरोबा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बियो आनकनस्टिटिउसनेल, इलिगेल आरो आनएक्सेप्टेबोल। ओंखायनो बिथांमोना माने बिथांमोना फार्स्टआव थांबाय थायाबालायनो, जाखांनाय खामानियाव थांबाय थायाबालायनो, गावसोर मा मावनो नागिरदों बेयाव कनसेन्ट्रेट खालामनायासो बिथांमोना गोनां। जोङो फ्राय 900सो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि बिथांमोना गारबोदों, जों होबोस्लाबनो हायाखै। जोंना सरकारनि टेनियरा डिसेम्बरसिम दङमोन। माने जोंनि बिसायख'थिया सेप्तेम्बरावनो जानानै होबाय, बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ थाबैनो जाना होबाय, जायनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो होबोनो हायाखै। इन्टारभिउनि रिजाल्टफोरखौ होबोनो हानाय जादों आरो टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय फ्राय 100 फोरोंगिरिफोरनो होनायनि थाखाय जोङो गासिबो प्रसेसखौ कमप्लिट खालामबोजोब्बाय, खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौ। एकदम माने इलिजिबोल जायफोर प्रपार प्रसेस खालामनानै बिराद गोरों गोरों प्रफेसारफोर, ससियेल एक्टिभिस्टफोरखौहाय कमिटि दानानै होनानै जाहाथे मोजां मानसिफ्रा मोनो, क्वालिफाइड इलिजिबोल मानसिफ्रा मोनो, बे प्रसेसखौ फल' खालामजोबनानै खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौमोन। बे एपइन्टमेन्टफोरखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो। थांनायाव माने फार्स्टआव थांबाय थायाबालायनो फिउचारखौ जाहाथे बिथांमोना फकास खालामो, बेखौ आंहा खावलायनाय थाबाय। आरो मोनसे डिसिसन बिथांमोना लादों जे नन सिएसबि जायफोर साख्रि मोनदोंमोन, फ्राय 570सा सुबुंफोरखौहाय इन्टारभिउ गैयाजासे, सिएसबिनि खुनु प्रसेस गैयाजासे, एडभार्टाइसमेन्ट गैयाजासे 2020 मायथाइसिम बिथांमोना एपइन्टमेन्ट होबोदोंमोन। बे एपइन्टमेन्ट मोननाय सुबुंफोरनो बिथांमोना दानारि बान्था होनो नागिरदों बा दानारि होनो नागिरदों, सालारिसफोर होनो नागिरदों, 2.5 बोसोर 2.5 बोसोरनि खननै होनो नागिरदों। बेयो जोबोद मोनसे welcome move, बेयो मोजां मोनसे डिसिसन जादों। बे सालारिखौ थाबैनो बिथांमोना जाहाथे होयो, बेखौनो जों खावलायनाय थाबाय। जों जोबोद नाजादोंमोन बिथांमोनखौ नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जे साखरि, बेयाव बिथांमोनखौ सोसननानै बिथांमोननि साखरिखौ जों रेगुलाराइज खालामनो जों नाजादोंमोन, जोङो सालारिबो होनो नाजादोंमोन। खिन्थु बबे हेडनिफ्राय बिथांमोननि सालारिफोरखौ होगोन, बेखौ जोंनि अफिसारफ्रा नागिरनानै मोनाखैमोन। अफिसारफोरखौ जोबोद जोङो नारसिनदोंमोन, खिन्थु अफिसारफ्रा गिनानै जे खुनु प्रसिडिउर गैयाजासे, प्रसेस गैयाजासे होनाय साखरिनि सालारिखौ बोरै होनो होननानै अफिसारफ्रा एग्रि जायाखै। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जाया एग्रि जायाखै, सेक्रेटारि पार्सनेल डिपार्टमेन्टआ एग्रि जायाखै। बेनि थाखाय जों बे दरमाफोरखौ होनो हाबोआखै। बरायदों आरो थाबैनो जाहाथे बे सालारिफोरखौ होयो, बेनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय।